फंबायमोना थांसै जोंना नै थांनो ओंखारबाय बिस्राफोर सानै थांगोन सानै थालांगोन जोंना सेरिया जि दुस्थ'हाय फाय दसे जिरायसै हा है खु आं खुनो बायो फंबाया जुथा गाननानै हाबनो नागिरदोंमोन ओमफ्राय खुनो थोनबाय आङो जिराय फंबायमोना थांसिगोन मोजां मोनासै नानि मा खालामनांगौ ए भिडिअ सिराखै ए फंबायमोनहा आं खावलायनाय बादि सफैदों क'क्राझाराव बेसेबा गोजान तामुलपुरनिफ्राय बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय आंनि न'खरखौ जे आरो आंनि बाथौ थानसालिखौ मोजाङै मोजां आर'नाइ आखिनानै आरो माखासे मा होनो डेक'रेसन आरो फ्लावारफोर माफोर नाफोर बेफोरबायदि आखिनानै आंनि न'खरखौ समायना महरै साजायनानै गालांबाय बिथाङा दिनैहाय जोंनि क'क्राझारनिफ्राय जोंहानि न'खरनिफ्राय थांसिगोन आरो गावनि सानै गावनि स्टुडेन्ट बिसोरखौ गालांसिगोन माखासे खामानि एसे बाखि दंबावो बेखायनो आङो दिनै बिथांखौ आंनि न'खरनि जानानै बा आंनि धोरोमै आङो बिथांखौ रोजा रोजा गोजोननायजों साबायखर बावो बेनिखायनो आङो बिथांखौ गांसे आर'नाइजों वेलकाम खालामसै बैसोर दङलाय आगैमोनखौ बिक्रम ना मा नामलाय बिक्रम नै बे आगैयाबो थांसिगोन नै धनेस्वर बरायबाय नै बे आगैयाबो थांसिगोन आगैया मा खालामगोन बरायदों नामा आगैयाबो थांसिगोन नो आगै सना जै बोराइ बाथौनि अरायबो आलो बोराइ बाथौनि अननायाव दे बाथौनि बोर सारस्रिनायाव मोजां बोर हो दे आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो बिसोर थांथ'वा ओमफ्राय थांथ'वाबाबो दे थांथ'वाबाबो लादो बिक्रम मिनिसुला नामा थाङाबाबो लादो केमेरामेन नामा गोजोननाय थाबाय नोंथांमोना जे आंनि न'खरखौ बुहुत मोजाङै साजायनानै फैबाय बिनिखायनो नोंथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा गोजोननायजों साबायखर बावनाय जासिबाय जै बोराइ बाथौनि अरायबो आवगायलांनो हाथों धनेस्वर बर'आ जै थांनो ओंखारबाय उन्दैमोनहा नै गथ'आ थांथ'वा नालाय आर'नाइखौ माबायदि लादों लास्ट खालि मोजां लानांसिगोन बै ना आगैना आं लाखोन्दासोमोन आर'नाइया चेन्ज खालामनांसिगोनहाय बाबु थांसिगोन फंबायमोनहा गाबनाया माबा गाबनायसो दानसो गाबनायनि बिक्रम माजों गाबनो थांनायनि मोजांसो मोनदों बाबु बाबा बै आर'नाइखौ चेन्ज खालामबाय आं लाखोन्दासो बैखौ हैबाय हवाइटखौ बैखौ बैसो गोथार बै आं लाखोन्दा बैखौ बेखौ हैदो आं बै लाखोन्दाना आं बेखौ होफिनसै मा होनदो मामा गोदोनावसो दे मामाखौ आं खनसे लाखांनायसो बेबो आर'नाइ नालाय आर'नाइ गारियाव गानना मिथिबाय आर'नाइखौ बिथांमोनखौ आङो बिदाय हरनो बाथारदोंमोन मालाबा फैफिन दे मालाबा बाबु फैफिनथार जागोन दे आरो फैयाब्लासो जाना नानिया जायो दे बुरजाबाबो जायो फट' गिखोनो बिथांमोनहा बेखौनो आखिदोंमोन नै
दंबावो बाखि खामानि दंबावो इनि बेयाव दंबावो आंथ' कमप्लिट जाबायानो नै थांसिगोन नैबे बाइकजों थांसिगोन बिसोरो बाइकजों थांसिगोन तामुलपुर बाइकजोंनो तामुलपुर फारसे ओइ धनेस्वर भाइ फैफिनथार दे आगै दे मोनगोन दे लोगो मोनथारगोन जोहोलावफुरि बगामाथि हगार हरनो बादोंमोन फंबायमोनखौ फंबाया थालांसिगोन जोंना हगार हरला बेखौ क'क्राझारनिफ्राय आरो ओइ फंबाया सासे थालांगोन फंबाय सासे थालांगोन क'क्राझाराव नावकाटा साइडथिंबो दोङो जोहोलावफुरि पार्कआव थांनानै सासे खाथियाव जागोन दायो बिजनियाव मावगोन बिसोरो बिजनियाव मावगोन ना आगै ना माबायाव बिजनि मानिकपुर सान्दाबारि बङाइगाव जिल्ला गोलैयो आच्छा दे आवगायलांबाय थानो हाथों दे बोराइ बाथौनि अननायाव गारि गाबाय बाय फंबाय थांनोसै नै बाबा मामा मोना थांसै ना बाय फैफिनथार दे आलासि जानो फैफिनथार जेबो हामा दासानसै दे खोनादों जेबो हामा दासानसै होनदां फैफिनथार माब्लाबा बाय आगै दे मालाबा फैफिनदो बैसागु दे माबा रायलायदों बाय ओइ गैला बे ससेबाबो खेबलाङो बैसिम